खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 17 जानुवारि 2023 बारायजा मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। सिफुं बर' सावथुनाव फाव खालामनाय खैराबारि ओनसोलनि थागिबि भुमिका दैमारि बिथाङा इन्टारनेशनेल लेभेलनि बान्था मोननो हादों। बिथाङा इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल औरंगाबादआव बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट एवार्ड एबा बान्था मोननो हादों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ गोदान दिल्लीनि कृष्णा मार्गआव थांनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो एबसु आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना लोगो हमहैदों। मोनसे खास्रि बिस्रि जाथाया सोराङाव फैदों। दिल्लीनि सानलाइट कल'नि ओनसोलाव सासे 22 बोसोर बैसोनि आथोन सोलिनाय आइजोखौ बिनि सासे सेंग्रा लोगोआ इनाय बुथारदों। बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय हिमांशु कुमार 20 बोसोर बैसोनि। हिमांशु कुमारा गावनि लोगोखौ लोगो लाफानानै सनु कुमारखौ लोगो लाफानानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। उनाव बे जाथायखौ पुलिसआ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै सानैबो दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। रिपर्टनि बायदिब्ला बे आइजोजों आरो हिमांशुजों गोसो थोलायोमोन आरो बिसोरनि गोसो थोलायनाया 1 बोसोरनि बारलांबायमोन। उनाव बे आइजोआ गावसिनि गोसो थोलायनायनि बाथ्राखौ बिफानो खोन्थाना होगोन होननानै बुंदोंमोन। बेहायनो बे जाथायखौ आइजोनि फ्लेटआव थांनानै खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। एमएलएफोरा एसेम्ब्लियाव अक्सिजेन सिलिन्डार लानानै हाबलांदों आरो बे नुथाया आथिखालाव समाज बिजोंनि गेजेराव जेरै फेसबुक, वाट्सएप आरो गुबुन गुबुन एप्सफोराव गोबां सावरायजागासिनो दङ। बिजेपि हान्जानि एमएलएफोरा दिल्लीनि एसेम्ब्लियाव अक्सिजेन गाननानै हाबलांदों। महाराष्ट्र रायजोनि नागपुराव सासे 10 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ नायलननि खुन्दुंजों गोदोनायाव बोरैबा हाबनायाव बोफ्लावजानानै गथ'आ जिउ गोमानांगौ जादों। गथ'आ गावनि बिफाजों फरायसालिनिफ्राय न' फारसे थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव हरखाबै सोरनिबा काइट्स एबा सिला बिरनाय नायलननि खुन्दुङा गथ'नि गोदोनायाव नांथानानै बे जाथाया जादों। दा बे जाथायखौ लानानै नागपुर पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो थैनाय गथ'आ 5 थाखोआव फरायगासिनो दंमोन। गोबां हाथियार बोखांनो हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि सिङाव थानाय पन्चआव रैखाथि हान्जाया उदखारिफोरनि दोनखुमानाय गोबां सिलाइ आरो गोबां गोथां गुलिफोर बोखांनो हादों। जम्मु एन्ड काश्मीर पुलिस आरो आर्मिया जथाय गोख्रों सिग्रोमनानै बेफोर हाथियारफोरखौ बोखांनो हादों। बोखांनो हानाय हाथियारफोरा जाबाय गंथाम एके राइफल, मोनसे बक्सआव 19 ग्रेनेड बमा आरो गोथां गुलिफोर। नाथाय बेफोर हाथियारफोरा बबे मोनसे उदखारि आफादनिमोन बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै आरो बे जाथायाव लोब्बा थानाय सासेबो दायनिगिरिफोरखौ बे समसिम हमनो हाथ'नाय जायाखै। आलाइअरन सावथुननि फावखुंगुर अमर नार्जारी बिथाङा जालाख' नार्जारी बिथांनि रुंसारि जानायाव गोथौ दुखुखौ फोरमायदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। माने गोजोननायजों लोगोसे दुखुबो मोनदों जे आदाया जे जोंनिफ्राय जानगारलांबाय। दा बिनि थाखाय आङो आनान गसाइनाव माने आर'ज गाबो जाहाथे बिनि जिउमाया मोजाङैनो मोजां जायगा मोनहैयो। दा जों सानो आदा जालाखौ गोमानायाव जोंहा सावथुन मुलुगाव बहुद खहा जादों होननानै आं बेखौ सानो। नंगौ आदाखौ जोङो बहुद सनमान होनांगोन आरो आदाया आंजों फनावनो बहुद खोथा रायलायबाय थायोमोन। आं फैनानै बेजों लोगो हमनो हास्लाबाबाबो आदाया आंखौ बहुद खोथा फोरोंहरोमोन जे अमर जोंनि सावथुन मुलुगाव बर'नि जिथु सावथुन मुलुग बे सावथुन मुलुगखौ जों माबोरै लांनांगौ लांनाङा बिनि थाखाय बहुद आंजों बे फनाव रायलायहरोमोन। दा बिनिफ्राय जोङो सानैजों जों बे माबाखौनो मा होनो जोंनि सावथुननि जिथु माने बर'आ जे बोरै डेभेलप खालामलांनांगौ दा बेखौ जोङो सानैजोंनो रायलायबाय थानाय जायो। आरो उनावहाय आङो बेखौ लोगो मोननाया मोनसे माबायाव लोगो मोनबावदों। जोंहा बे मा होनो जों गुवाहाटियाव मोनसे माने कमिसन प्रग्रामनि जों सिनेमा बानायदों। बे सिनेमा बानायनायाव माने आंजोंखौ ओमफ्राय आदा जालाखौ लाना थांदों आरो असमियाफोर।
बाहाय जेब्लानाखि माने बर' आरो सावथाल राइट्स जादोंमोन दा बेखौ लानानैनो मोनसे कमिसन प्रग्राम माने दुरदर्शननि मोनसे टेन्डार लानानै बे कमिसन प्रग्राम जायो दा बेखौ खालामनाय जादोंमोन आरो बिथाङा बिनि उनावनो आरो लाइफ टाइम एवार्डबो मोननायबो जादोंमोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जै बर' हारिनि।